मानोबा लिंहरदोंमोन आफाया? फिसा धोरोम खुंगुर, नों गोबां बोसोरनि उनाव गुबुन रायजोनिफ्राय नोंनि सोलोंथाइखौ लानानै नों न'आव फैफिनबाय। दा नों रायजोनि बिबानखौ लानायनि सम सफैबाय। आफा, बिबानखौ लानायनि सिगां आंहा मोनसे लुबैनाय। आं हाग्रायाव मैहुर खालामनो थांनो जोबोद लुबैदों। आफा, मोजाङै थां। जोंनि रायजोनि हाग्रानि बायजोआव दानो नाङा। जागोन आयै, नों जेबो गिनो नाङा। आं थाबैनो रैखाथियै फैफिनगोन। वाह, बेयो मा एसेबां समायना अरन! बेयाव गोबां समायना मैफोर आरो दाउफोर दं। जानो हागौ आं जोबोद गोजान सफैबाय। नाथाय सिगां आं बे मैखौ हमना लाग्रोनि। थाद! नों सोर? गनायथि गैयालासे जोंनि राजानि हाग्रायाव माबोरै फैखो? आं नोंसोरनि नसुंसे धोरोमपुर रायजोनि राजखुंगुर। आं गोरोन्थियावनो बेयाव फैफ्लांबाय। जोंनि राजाया बिथोन होदों दि सोरबा गनायथि गैयालासे जोंनि रायजोआव हाबफैयोब्ला बिखौ खानानै दोननांगौ। नेथ' आंनिखौ खोनासं। सोर बे सेंग्रा? बिखौथ' सासे दायनिगिरि बायदि नुवाखै। थारैनो सोर बेलाय? आं संदाननो नांगोन। दिनै सानसे बारलांबाय, नाथाय सिखार खालामनो थांनाय राजखुंगुरा दासिमबो फैफिनाखै। महाराजा, आं जोबोद जिंगासिबाय। रौनियाफोरखौ थाबैनो नागिरनो थिनहरदो। रौनियाफोर, गासै हाग्रायावनो थांनानै नागिरहैथां। जायखिजाया बेसेनाव आंनि फिसाज्लाखौ लाबोफिन। जेरै नोंथाङा बिथोन होयो, महारानी। जों हाग्रामानि खना खनला जेरैबो राजखुंगुरखौ नागिरबाय, नाथाय राजखुंगुरखौ जेरावबो नुनो मोनासै। नायनै, गुबुन मोनसे रायजोथिं थांगासिनो दं। औ, जानो हागौ बियो गुबुन रायजोआव थांफ्लांबाय आरो बिसोरजों हमजाबाय। महाराजा, जों नायनानै मिथिनो मोनबाय दि राजखुंगुरा नसुंसे रायजोनि हाग्रामायाव बारलांदों आरो राजखुंगुरखौ नसुंसेनि रायजोनि रौनियाफोरा हमनानै लाबाय जानांगौ। बेनिखायनो जोंनि रायजोसिम गिदिंबोफिनाखिसै। सान्थ्रि हान्जाखौ थाब-थाबैनो थियारि खालाम। जों थांनानै खौरां लाहैगोन आरो गोजोनै सावरायलायनानै राजखुंगुरखौ लाबोफिननो नाजागोन। नों सोर? मानो जोबथेसालियाव दोनजादों? आं नसुंसेनि रायजोनि राजखुंगुर। मैहुर खालामबाय थानाय समाव आं गोरोन्थियै नोंसोरनि रायजोनि बे हाग्रायाव हाबफैफ्लांदोंमोन। बे समावनो नोंसिनि रौनियाफोरा आंखौ हमनानै बेसिम लाबोबाय। नोंथाङा सैथो बाथ्राखौ बुंनोदों दा? आंगो फोथाय, सासे राजखुंगुरा माब्लाबाबो नंखाय बुंनो हाया। कैदिखौ सोंथि खालामनाय जादों नामा? महाराजा, बियो गावखौ नसुङारि रायजोनि राजखुंगुर होननानै दाबि खालामदों। महाराजा, जों बेखौ एसेबां गोरलैयै फोथायनो हाया। बेनि सायाव नायबिजिरनांगौ। दे, नों गिबियाव सैथोखौ नागिरना लाग्रोदो। आफा, बिहा दाय गैया। बियो गोरोन्थियावसो जोंनि हाग्रायाव फैदोंमोन, बेनो थार। नों बिखौ एसेबां फोथायोना आइ? औ आफा, जों न्याय खालामनांगौ, इनाय नङा। दे, जागोन आइ। जों नसुंसेनि राजानो खौरां हरना नायनोसै।